ओइ लोगोफोर दिब्लायाव फैबाय जों दिनै बोथोराबो जि गरम टारगेटानो गैयामोन गरमनि थाखायनो बेरायफैबाय नायलांदो लोगोफोरनो माबायदि दिब्लायनि बिफांफ्रा गाइसमोन नायलांदो नै माबायदि लोगोफोर दिब्लायनि सिनारिया फैनाय टारगेट गैयाबाबो फैबाय जों लोगोफोर गरमानो न'आव थानो हाया बेंकआवसो फैदोंमोन बेनिफ्राय ओरै बेरायला फैबाय जों लोगोफोर नायलांदो नै आंनि भिडिअखौ ओरै फारसेनिखौबो नायलांदो लोगोफोर माबायदि आं सिनारिखौ देखायलांसै लोगोफोर जा हायो एसे बारानो गैया माबायदि जादों नै बिफाङानो बिलाइ दोंसे मावा लोगोफोर ओरैबायदि गरम थान्दायानो गैया लोगोफोर बेलाय गरमानो थानोनो हाया मानो होनबा दै खाथिखाय थान्दा जागोन साननानै फैदोंमोन जों लोगोफोर थान्दायानो गैया न'आव जेरै दिब्लायाव जेरै गरमानो थेवबो एसे थासाब जायो लोगोफोर बायदि दैया ना लोगोफोर ओरै नायलांदो नै लोगोफोर माबायदि बन्दसो नै लोगोफोर हिंगिं ब्रिजआनो गैया थांनो मोननाय नंला बिथिङै बैथिं बारै बन्द' खालामना दोनबाय ब्रिजखौ गाखोबा गाखोनो सोमावग्लुंना ओंखायनो बन्द' खालायलांबायदां माबायदि बिफाङानो सिनारिफ्रा लोगोफोर सिनारिखौ नायलांदो बे फारसेथिं फैलायबाय लोगोफोर बिथिं थांलायलायला ओरै देखायहरसै थांथ'लायला ओरैहाय बिबारासो जि साइसनि लोगोफोर जिरायलायबाय बिसोर दोना जेबो थान्दा होननाय गैया लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर लाइक खालाय शेयार खालाय साबस्क्राइब खालाय कमेन्ट खालाय लोगोफोर बाय बाय